যতন সানजा गाहाम प्राय हामबाय मारियाव जोंनि मेडिया हायमाना थांनान बागै जों प्रत्येक बছर न बिसा बिसाखाय खायमां खायमां जोंनि टिम सुमलि हाति इयर कमिटि बाय सं सेंसाजा आरो जों तिनि बाय आबो 25 बছर नाख्लायो बन बागै जों कस्ट अंखनो जोंनि टिम कमिटि इंगे जों बिसा बिसाखाय खायमान बागै जों आबो जरा 25 बছर या तिसेजा बन बागै जतन जों कयो जों ड्रीम कमिटि नि इंगे नरक जतन सिनि सुमलि आवारो ड्रीम कमिटि 25 बছर न यासाक संना बागै नरक जतन जों बाय हहम ददम खाय हाय मानजाक थागि ताय गोबां बरक न जों कसारो नरक गोबां जायगा खाय दंखना खायतानो सिनि अर जों 25 बছर खालाम बागै जों नरक न सिनि कमिटि नि इंगे खाबाय खुबाय वान सुमा बागै जों नरक न सिनि प्रोग्राम न ड्रीम सेलिब्रेशन मानजा रं बागै जों कयजाव जों